बिजनि दख'रानि बानजायनायाव सोलिबाय थानाय बर'नि हारिमुआरि दामजु फोरोंथाय बादाखौ दिनै फोजोबबाय। चिरां बिजनि दख'रा एबसुनि बानजायनायाव दख'रानि मावख'आव बर'नि हारिमुआरि दामजु खाम, सिफुं, सेरजा, जथा दामनो फोरोंनाया दिनै थुंगेबाय। बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया फोरमायनाय बादिब्ला बे दामजु फोरोंथाय बादायाव गासै सान 27 सोलोंसाफ्रा गोसो होना सोलोंदों आरो गासैबो मोजाङैनो सोलोंना लानो हादों। बिथाङा फोरमायबावदों दि फैगौ बैसाग दाननि 7 आरो 8 खालारखालि बिजनि दख'रा एबसुआ रंजालि बैसागु फोरबो खुंनाय जागोन आरो बे फोरबोआव बर'नि दामजु खाम, सिफुं दामनाय बादायलायनाय, बैसागो मोसानाय बादायलायनायजों लोगोसे बर' हारिमु दिन्थिफुंनायजों लोगोसे बर'नि संसार जानायनि सायाव गाहायै मोन 13था आयदाखौ दिन्थिफुंनाय जागोन, जेरै बर'नि नखर, मागो फोरबो, बेलागुर सावनाय, माइ सौनाय खुनाय, ना हमनाय, बर'नि ओंख्रिफोर, आबाद मावनाय, हिसानसालियाव जि दानाय, हाथासुनि हाबा, एम्फौ फिसिनाय, बर'नि दामनाय देनाय, बर'नि आखाइजों हेबनाय औवानि आइजें आइला आरो 7 सान बर'नि बैसागु फालिनाय। बेफोरखौ 2 साननि थाखाय दिन्थिनाय जागोन आरो बेयाव थांनानै हारिनि दोरोङारि दिन्थिफुंनायखौ नायहैना जाफुंहोनो खावलायदों बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया। मख'जाथावदि थांनाय बोसोरनि बैसागु फोरबोआव खुंफुंनाय खाम दामनाय बादायलायनायाव 9 बोसोर बैसोनि फुंजा बसुमतारिया सेथि बान्था मोननो हादोंमोन आरो देग्लाय फुंजा बसुमतारिया सेरजा दामनो सोलोंदों। बिजनि दख'रा एबसुआ थांनाय मार्च दाननि 12 अक्ट'आव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बड'फा गोजोरथि आरो सोलायनायनि मावथांखि बायदियै आरो जोङो दख'रा एबसुआ थांनाय समनिफ्रायनो देग्लाय 4थि खेब जोङो दोरोङारि दामजु फोरोंथाय मावबादा जोङो लाबोबाय थानाय जादों। बिजनि दख'रा एबसुआ बिजनि दख'रा एबसुआ थांनाय 2010 मायथाइयाव बैसागो खुंदोंमोन आरो बे बैसागो खुंजेननाय समाव जोङो नुदोंमोन जे जोंनि ओनसोलाव इयुन जोलै दामग्रा गोबां खम जाबाय। सासे बोराय मानसियानो खाम दामदों, सासे बोराय मानसियानो सेरजा हुदों, सासे बोराय मानसिया सिफुं सुदों। दा बेखौ नोजोर होनानैनो जोङो बिजनि दख'रा एबसुआ सानदों आरो थांखि लानाय जादों जे जोङो बोराय मानसियाल' जुदि जोंनि दोरोङारिखौ फोथांनानै दोनोबा, इयुन जोलैया जुदि बेखौ दामनो सोलोङाबा सानसे समाव जोंनि दोरोङारि दामजुआ गोमालांगोन। दा बेखौ नोजोर होनानैनो बिजनि दख'रा एबसुआ देग्लाय 4थि खेबनि थाखाय जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ लानानै आरो बिथांमोननि थाखाय जोङो दान मोनसेनि बैसागोनि सिगां दान मोनसेनि दोरोङारि फोरोंथाय मावबादा जोङो हाबाफारि लाबोनाय जादों। बेनि गेजेरजों जोङो नोंथांमोननो मिथिहोनो लुगैदों जे बेहाय जोंनि इयुन जोलैफ्रा बे जोंनि दोरोङारि दामजु खाम, सेरजा, सिफुंखौ फोथांनानै दोननांगोन। दिनै जोंनि गामि ओनसोलफ्राव बिनि देंखोआ रिंनांगोन। दा बेखायनो दामनो गोरों थाबासो गामियाव खामनि सोदोब रिंखांगोन, सिफुंनि देंखोआ रिंखांगोन आरो सेरजानि देंखोआ रिंखांगोन। दा बेखायनो गोबां जोंनि इयुन जोलैफोरखौ जोंनि दोरोङारि दामजुखौ इयुन समसिम दोनलांबाय थानो थाखाय बर' हारिया जेसेबां समसिम थागोन एसेबांसिम जोंनि दोरोङारि दामजुखौ दोनलांबाय थानो थाखाय जोङो बे फोरोंथाय मावबादाखौ होनाय जादों आरो जोङो सिगां समनिफ्राय बेखौ होनाय जादों आरो जोङो गोबां जोंनि बे दोरोङारि दामजुनि गेजेरजों गोबां लाइमोनफोरखौ जोङो फोरोंनो हादों बिजनि ओनसोलनि सिङाव, बिजनि दख'रा एबसुनि सिङाव। देग्लायबो जोङो 27 जन सोलोंसाफोरा बेवहाय सोलोंथाइ लागासिनो दङ आरो जोङो दिनै बे फोरोंथाय बादा बेखौ फोजोबथ'गोन आरो जोंनि जे सोलोंसाफोर बिथांमोना गाव गावबागाव न'आव थांनानै जोंनि फोरोंगिरि बिथांमोना होनाय गासैबो फरमुलाफोरखौ होनानै गासैबो जोंनि खामनि, सिफुंनि, सेरजानि जे दामनायनि आदब खायदा बेखौ लानानै बिथांमोना न'आव सोलोंहैबाय थागोन, प्रेक्टिस खालामहैबाय थागोन। बेनिफ्राय जोङो बिजनि दख'रा एबसुआ फैगोन जोंनि 7 आरो 8 बैसागआव जोंनि बिजनि दख'रा एबसुनि 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय, बेवहाय जोंनि दामजुफोरखौ लानानै दामगिरिफोरखौ लानानै जोङो बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। खामनिबो बादायलायनाय जागोन, सिफुंनिबो बादायलायनाय जागोन, सेरजानिबो बादायलायनाय जागोन आरो बेवहाय जायफोर सोलोंसाफ्रा सोलोंथाइ लाबाय बे मावबादायाव बिथांमोनानो बे बादायलायनायाव बाहागो लागोन आरो गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै सासे दोरोङारि दामजु दामगिरि महरै सिनायथि होनो हागोन। बेखौ नोंथांमोननि गेजेरजों फोरमायबाय। बिजनि दख'रा एबसुनि जि रंजालि बैसागु 7-8 थारिखआव जागोन, बेवहाय जोङो गोबां आयदा लाफानानै जोङो साननैनि हाबाफारि जों खुंनो सिगां दोरोङारि दिन्थिफुंनाय हाबाफारि, बेवहाय जोंनि बर'नि जेसेबां दोरोङारि दङ, मागो फोरबो फालिनाय, बैसागो फालिनाय, बर'नि मैगं ओंख्रि संनाय, दामजु गासैखौबो लानानै मोन 13 टपिकनि सायाव जोङो दोरोङारि दिन्थिफुंनाय
बेखौबो लाफानाय जादों। क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाईली एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा तितागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।